अन्नानै दा आं बुंबाय जों सानैनि भिडिअखौ बेफोरबायदि शेयार दा खालामबाय थाथोंसै इखौ आं होना लायाखै जुदि नोंसोरनाव मेलेम दङबा नोंसोर बुजिना मोनगोन जेनेबा मालाबाबो रावबो गावनि इफोरबायदि फिजिकेल जानायनि बेबायदि भिडिअखौ माब्लाबाबो होनानै लाया मिथिबायना जोबोद गिरिन्थि मावदो सिस्टार नोङो थास' बिबार मुङा मा मोनथिला गोबाङा बुंदो आरोना नों जोबोद गिरिन्थि मावदो बिमा बिफानि सिगाङाव बेबायदि गाज्रि भिडिअ गाज्रि फट' लानानै बोरै मोखां देखायनो सानखो पाब्लिकनि सिगाङाव गावनि फेमिलिनि सिगाङाव बोरै मोखां नुजानानै दा क्लियारिफिकेसन भिडिअ फैखो बेबायदि सानदो दा नोंथांमोना भिडिअखौ नायबासो बुजि मोनगोन गोबाङानो कमेन्ट खालामगासिनो बिथांखौ आरो बिथाङा सिस्टारा माने क्लियारिफिकेसन भिडिअ होबाय आरोना दा जों नायलांनोसै सोरबा बुजियाबा नैबे आपडेट्सआव नायबा नोंथांमोना A to Z बुजिनो मोनगोन दा बेनिखायनो भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामनोसै आरोना नैबे भिडिअखौ मोजां नाय गासैबो साननैसो सिगां भाइराल जाना थांनाय जितु सिख्ला नामखौ मा मोनथिला गासैबो बुंदो थास' बिबार दा गोबाङा मोनथिखायो आरो मोनथियाबा नैबे भिडिअ नायना ला आङो A to Z आपडेट होनो सानदों माने ओरैबायदि लासिसिं खामानि मावनानै दा बिथाङा क्लियारिफिकेसन होनो फैदो सिस्टारा दा बेखौनो आंबो आपडेट होनाय जासिगोन आरो A to Z भिडिअखौ होनाय जासिगोन माबायदि भाइराल जानाय गावनि बिमा बिफाया मा बुंनाय बेखौ मानसिफोरा मा बुंनाय दा कमेन्टफोराव गोबां आरा हरगासिनो नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय ससे दा बिनिनो भिडिअखौ होलांजोबनोसै नोंथांमोना जास्ट वाइट खालामना नाय लास्ट भिडिअ लागै होमबासो बुजि मोनगोन ओरैनो कमेन्ट खालामनाङा दा नायनोसै सिस्टारा गोबां बाथ्रा बुंदो बिनिनो मा बुंदो आरोना गोबां भिडिअनि बागै फेसबुकाव शेयार खालामनाय बागै गोबां मानसिया बुंगासिनो आरो बे सिस्टाराबो मा क्लियारिफिकेसन होफैखो जोङो नायलांग्रोनोसै फैदो Hey guys, welcome to my channel. आङो दिनै जेबो भिडिअ लाबा सानदोंमोन थेवबाबो आं होथारनांगौ जाबाय आरोना जेनेबा दाखालि बावैसो जाना थांनाय जों सानैनि जा भाइरेल भिडिअ जाबाय थादोंमोन मानसिफोरा शेयार खालामलायबाय थादोंमोन बे भिडिअनि सायाव आं भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना मोजाङै खोनासंनानै लादो सानदों मानसिफोरा बे भिडिअखौ आं जे भिउस आरो फलोवार्सनि थाखाय साबसक्राइबार्सनि थाखाय सिख्लाफ्रा सोरबा बुंगासिनो जेनेबा गावनि भिडिअखौ गावनो होना लादों माखासे मानसिफोराबो बिदि बुंदों आरोना नोंसोर माब्लाबा गावनि बडिखौ जेनेबा बेफोरबायदि गावनि प्राइभेट पार्टसफोरखौ देखायनानै सोरबा भिउस माबा माबि फलोवार्स बेफोरबायदि बारायनो सानो नामा बेफोरबायदि खोथा सिमावबो सानखानाङा जुदि नोंसोर मालायखौ सानोब्ला नोंसोर गावनो सानो मिथिबाय आरो मानसिफोरा माब्लाबाबो मायबा मोनसे जाबोला बुजायनो थाखाय फैया ओरैबायदि माने बांसिन मानसिखौ माने गाहायाव खोलैना दोननो नागिरो आरोना ओमफ्राय भाइरेल भिडिअ माबोरै जाखो बेखौ जोंबो माने एसेबां बेफोरबायदि डाइरेक्टलि बुंनो हाया जे भिडिअखौ हेगारदो होननानै बियो आंनि माबा टाइमाव बिदिनो बेरायनाय मानाय जायोना ओमफ्राय बयबोथ' आजिखालिनि रिलेशनशिपआव जेनेबा बेबायदि फिजिकेलि जानायानो जाखायो प्राय जायो मानसिफ्रा जेनेबा दा आंखौ जों सानैखौ भाइरेल जानायखायसो माने जोंखौ सानबाय जों जेनेबा बेबायदि जों गाज्रि दिनानै दा माने बाहेरा मानसिफोरा सानजोब्बाय आरोना नाथाय बुंनो थाङोबा सब जायो आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसिफोरासो माने जोंनि भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालामै माने लासिं खालामगासिनो ओंखारनोनो हाया न'नि लामानिफ्राय ओंखारनो हाया माने बेफोरबायदि जाजोबदों आरो खायसे मानसिफोरा बुंबाय थादों जेनेबा नोंगौ जेनेबा बयफ्रेन्डफोरा ब्रेकआप जाबाथाय जेनेबा भाइरेल खालामनानै होयोना जेनेबा बेफोरबायदि नाथाय जों सानैनि गेजेराव ब्रेकआपबो जाखायाखै ना जादों ब्रेकआप ना नों खालामदों बेनिफ्राय बिसोरा आं बिराद टेनसन खालामदों इखौ खिन्थु बिराद रायजादों बिराद रायजादों आङो बेबायदि नांलायनानै आं इनि फट'खौ पस्ट होना होदों आरोना आंनि फेसबुकआव जास्ट 1 मिनिटनि फट'खौनो माने सुटियाफोरा ओरैबायदि स्क्रिनशट मारि लाबाय दसेनो मिम्स बानायबाय नाथाय बेफोरबायदि जायाना खोथाया जेनेबा मिम्स बानायनो हागोन होननानै बेफोरबायदि मालायनि जेनेबा पस्ट मोनदों होननानै बेफोरबायदि मिम्स बानायबाय थानो नाङा ना जेनेबा बेफोरबायदि मोनसे स्क्रिनशटआनो
लाइभआव सोरबा मानसि सासेखौ बुथारनोबो हागौ मिथिगोना ओरैबायदि मिम्स बानायदों आंखौ बिसोरा फेसबुकखौनो नायामोन जोङो मिथिगोना बेफोरबायदि जानानै गुबै जाहोनानो जाबाय दा बुंनोसै आङो माब्रै बेफोरबायदि जाखो जों डाइरेक्टलि बुंनो हाया माने मारै जाखो जों गाव गावनो साननानै मोनाखैना दासिम माने जों साननानै मोनाखै मारै जादों बेफोरबायदि ओमफ्राय नंगौ दङ जोंनि भिडिअआ जोंनि ओमफ्राय फार्स्टआवनो आङो मोनसेल' नुग्रोदों बे मोनसेल' नुग्रोना आं सानदोंमोन बेयो वाट्सएपआवल' फैबाय नाथाय मारै फैखो बिदि होननानै आं बेखौ सोंहरबाय नों आंनि भिडिअखौ मारै बेबायदि जाखो बिदि होननानै आं होनबाय जों सानैनि भिडिअआ बिदि ओमफ्राय बेयो शक जाबाय बेनिफ्राय उनाव बिदिनो अखानायखालि आं सानदोंमोन आरो जेनेबा वाट्सएपआवल' जासिगोन फेसबुकआव फैनाय नङा होननानै ओमफ्राय अखानायखालि जोङो जेनेबा मानसिफ्रा बिराद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नों नायो नों होननानै ओमफ्राय बे हरजोबनायाव जेनेबा सोरनावबा थांसनदों नामा स्टेटास थास'नो ना सोरनाबा स्टेटास थास'दों नामा होननानै आङो माबादोंमोन आरोना नायफिनदोंमोन जेनेबा गैखाया आङो नायखाखायो आरोना जेनेबा माबा मोनसे सोरनोबा जेनेबा माबा मोनसे इम्पर्टेन्ट बुस्थु हरनांगौबाबो आङो सब चेक खालामफिनखायो बेलेगाव थांबा दिगदार जायोना ओमफ्राय बेफोरबायदिनो चेक खालामदो इयावबो गैया आं सानबाय बुहुद सानखांबाय आङो मारै बिदि जानो हागौ बिदि होननानै ओमफ्राय आंनो फेमिलिफोराबो न'निफोरा बुहुद हरजोब्बाय भिडिअफोरखौ नोङा सोलियो बिदि होननानै नोंगा आं फार्स्टआव बुंदोंमोन मोनसे भिडिअ आं इडिट होननानै मानो होनबा आं उपाय गैया आंबो जेनेबा आंबो डाइरेक्टलि बुंनो आं सानदोंमोन मोनसेल' नुबाय जेनेबा मोनसेल' खोमा बिदि होननानै मारै मोनखो बेखौनोथ' बिदि होननानै ओमफ्राय जों दासिमबो बुहुद साननायनि लैथोआवसो गबना दों रखम जायोना माने मा होनो आरोना थेवबाबो उपाय गैया जोंथ' जेनेबा लासिं जाबाय होननानै जों गावखौनो फोजोबनानै लानो हायाना जोंहाबो मोनसे लाइफ दंना जेनेबा जोंनि बिमा बिफा दंना मा होनो आरोना मानसिफोरनि थाखाय जों थैनांगौ आरो दाना लासिंजों खामजानायखाय जों थैनांगौ आरोना बेयो जेबो बुंखाया रावजोंबो नांलायनोबो सुखुवा रावखौबो जेबो इनाय खालामनोबो माबाखाया आरोना आंनि बयफ्रेन्डआ ओमफ्राय बुहुद माने आंनि गामि खाथिनि मानसिफ्राबो बुहुद सानदों आरो जेनेबा बयफ्रेन्डजों गाज्रि जाबाय बियो ओमफ्राय भाइरेल खालामनानै होजाबाय बिदि होननानै आरो सोरबा डाइरेक्ट थोंजोङै बुंदोंदि फल'वार्स भिउसनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअ खालामनानै लादो होननानै गावनो हगारना लाखाथारदों बिदि होननानै सोरबा आं बुहुद खोमायावनो खोनाजोबदों आरोना बेनिफ्राय उनाव बिदिनो जोंहानि फादारमोनाबो मिथिजोब्बाय बेनिफ्राय मा बुंबावनो सिगाङावथ' आंखौ रायदों आरोना ओमफ्राय रायदोंबाथाय जेनेबा आंथ' डाइरेक्टलि बुंनानै लानो हाया जेनेबा आंनिजों फिजिकेलि सोमोन्दो दं होननानै आं बुंनानैबो लानो हायाखै ओमफ्राय उनाव मिथिजोब्बायबा मिथियाबा मा खालामबावनो ओमफ्राय बिदिनो होनबाय आरो न'निफोराना होबाय थाथोंसै माथो खालामनो होनायफोरखौलाय बिदि होननानै दा नोंनो गोसोआव हमथाना थानांसिगोन आरोना बेबायदि होननानै बुहुद बुजायदों आं बुहुद दिन सप्तानैसो आं न' सिंनिफ्राय ओंखारखायाखै आरोना ओंखारखायाखै बेनिफ्राय बेफोरबायदिनो बे जे न' सिङाव थाबाय थानो आरोना सानबाय आङो सानदोंमोन ससियेल मिडियायाव बेफोरबायदि फैला होननानै आंनि जिउआ जेनेबा मानसिफोरनि थाखाय नङा मालायफोरनि थाखाय नङा ना बिमा बिफानि थाखायसो ना बिनि थाखायनो बुहुद खोथा साननानै इनि बागैबो साननानै आंनि बेबायदि जानाय समाव ना रावबो मोजाङै बुजायनो फैखाया माने ओरैबायदि जेरावबो ओंखारनो हाखाया नुबानो थास' बिबार इदि होनखायो आरो मोनसे खोथा बुंबाय थायो जेनेबा जों भाइरेल जाबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्टलि जोङो हाबा जाखानांगोन मालाय हाबा जाबानो जोबो लाइफआ हाबा जाबानो जोबो सोरबा जानो लुगैदोंबा जाब्रा जेनेबा जोङो लानाया गावनो सेर खालामो ओमफ्राय बोरैबा थैबा केस नांजानो गिनानै दुखुनि रिएक्सन होग्राफोरा बारे बेनि थाखायनो साननानै नै थास' बिबारा थांनानै दोङो मिन्थिबाय दाथ' जाबायसै आरोना माथो खालामबावनो भिडिअ'आथ' बहुत मानसिफोरा मोनखाबायनो बाट मानसिफोरा होननायलाय होनदों आरोना गारलायबाय आं सानैजों बाट जों सानैजोंथ' गारलायाखै गारलायनायालाय रिल्सआव दंखायो बाट बेनि मबाइलनिफ्रायनो सोरबा लानानै बिनि वाट्सएपखौ हेक खालामनानैसो भिडिअ'खौ मोनदोंबा सानदों आरोना आंनि मथेबा नाथाय जोंथ' बिदि एगारलायाखै गावनि आरो पार्सनेल भिडिअ'फोर बिदि गावनो गाव एगारलायनो आरोना बेनिखाय
बेखौनो बुंबाय आरोना अननानै शेयार दा खालामसैलै प्लिज जोंहाबो लाइफ दोङो ना जेनेबा दा आङो क्लियार खिन्थाना राखाबायना जों सानैजों क्लियार खिन्थाखाबाय आरोना जोङो मोनसेबो थगायाखै आरो थगायनांगौ जेबो खोथा गैया नोङो भिडिअआ जों माने जोंल' नङा बुहुमनि सबबो मानसियानो गावबा गावनि इफोरबायदि सोमोन्दोखौ माने मोनसे भिडिअ खामखायो बयबो खामखायो इखो आङो डाइरेक्टनो बुंनो हाखायो खामखायो नाथाय खामनायनि गेजेरजोंनो इफोरबायदि जाबाय आरोना दुश्मनाथ' दंखायो आंनि सिख्लाफोर मेरला लोगो दुश्मन दङ आंनि खाथियावनो थाग्रायानो बिसना गंसेयाव उन्दुग्रायानो दुश्मन जानो हायो बेयावनो इफोरबायदि जाबाय आरोना जेनेबा उपाय गैया बे फार्स्ट टाइम बेबायदि ओरैबायदि खर'आ मेलेमना फाल्तु थोद आरो मोनसे बाथ्रा फेक SMS नि बागै खोन्थागोन आरो आङो बायरे जानायनिफ्रायनो रावजोंबो माने मेसेज गेलेयाखै वाट्सएपबो दानजोबदों माने आं मबाइलखौबो नाम्बारखौबो चेन्ज खालामना लाखादों आरोना रावनिबो कल रिसिभ खालामा रावनिबो जेबो मेसेजबो रिप्लाइ खालामा आङो बेनिफ्राय मानसिफ्रा माबा आंनि बायदि जेनेबा जानानै आरोना सोरबा बुजिनायफ्राथ' मिथिखायो आंजों जाय मेसेज गेलेयो बे मिथिखायो आंनि मेसेजआ बिदि नङा होननानै फेसबुकाव मा खि मोजाङै आब' थास' बिबार माबा लिरलायलायनानै फेक SMS होलायलायनाया फेक SMS आरो दिमागानो माबायदि बर' गथ'फोरनि आसरित ओमफ्राय आंनि बयफ्रेन्डखौ सानबाय थायो हारसा होननानै नों हारसा नै आयौ माथो ब्राइटनेसआ फुलथार नामा नोंना बारा फुल नाङा नै आब' थास' बिबार लायनो उल्थासो नुदों ओरै खामबासो जागोन खोमा नै सोरबा आब' थास' बिबार नामाबो सेभ खालामनाय दङ आब' थास' बिबार आरोना आं नुदों इखौ नुनाय लोगो लोगोनो बे सोर मानसि आसरित जानला मोनला होननो नागिरो आरोना मेसेजखौ आं फरायनि आब' सना मारै जाखो आब' थास' बिबारनो जि दङ पार्टस सबनावबो दङ बिनाव जि दङ सबनावबो दङ सब एखे नाथाय फारागा बिनोल' जेनेबा बयबो मालायनि बुस्थुखौ नायनो लुगैयो बेनो खोथाया दा नुबायथ' नोंसोरो बिराद क्लियारलि दा नोंसोरो अननानै शेयार दा खालामबाय थासैलै सोर ना शेयार खालामबाय थानांला जोंखौ बिराद ससेबो लामा थांनो हायि खालामना होबाय आरोना मानसिफ्रा बुंगोन आरोना सोरबा भिडिअखौनो मानो लानाय भाइरेल भिडिअनि सायाव जेनेबा होबाय जोङो माबायदि जादों प्लिज अननानै दा शेयारल' खालामबाय दा थासै आं आखाइ खबजोबनानै खुलुमबावबाय फेक SMS बेफोरबायदि शेयार खालामनायफोरखौ आं गेलेयाखै आं रावनोबो नाम्बार मोनसेबो माने रिप्लाइ खालामाखै आरोना नुखाबाय नोंथांमोना जिबायदि सिस्टारा क्लियार भेक्सन होखो दा भिडिअखौ जोबजासे नायदोंबासो बुजि मोनदों लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायखोबा बुजि मोनाखै आङो गोबां गोलाव भिडिअखौ होजोबनाय जायासै एसे ससे होबाय माने सिस्टारा गोबां बाथ्रा बुंदो जोंनि पार्सनेल खोथा थायो भाइराल जायो जाया होनना बुंदो जोङो माबा मोनसे प्राइभेट भिडिअ एबा प्राइभेट फट' देखायो अब्लाबो नोंसोरो माने शेयार खालामनांगोन होनना बुंदो शेयार खालामनाया माने नोंसोरनिसो एसे गोरोन्थि जादों सिस्टार ब्रादारमोन माने बै थास' बिबारनि आरो गावनि बयफ्रेन्ड नामा बिनि एसे गोरोन्थि जादों प्राइभेट भिडिअ बानाय नाथाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव हगारनो नाङामोन गोबां नोंहासो लासिं जादों दा फेमिलिनि सिगाङाव नोंनि महरखौ नुदो एबा नोंनि महर मुस्रिखौ माने मोजां साननानैबो माने गाज्रि सानदों नोंनि फेमिलिफोरा दा गोबाङानो नोंखौ राहरदो माने बुंदो आरोना बेबायदि गाज्रि खामानि मावनानै गाज्रि फट' भाइराल खालामनानै दा मा मोखांजों नों क्लियार फिक्सन भिडिअ फैदो मा मोखांजों नों भिडिअ बानायबाय थादों होनना बुंदो आरोना दा बियो नंगौ राइट्स खोथा आं गोबांखौ बुङो आरो सिगांनिफ्रायनो बुंबोदो बिनिखायनो गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि साननायखौ पारमानेन्ट साननाङा मानोना दानि जुगाव नङा सिगांनिफ्रायनो गोबाङा कापोल्सआ बेबायदि मोनसे खामानि थायो जिबायदि खामानियानो जाहैबाय माने बुङो आरोना नोंनि नैबे देहा सोलेरखौ आंनो
देखायहर नङाबा नोंखौ ब्रेकआप खालामगोन नङाबा नोंखौ जुलि खालामा दा बेखौ जोंनि बर' लाइमोनफोरा बुजियालासिनो गावनि प्राइभेटखौ देहा सोलेरखौ हेंगारना होयो बेनिफ्राय माबा मोनसे नांलाय खमलाय जाबा बेयावनो भाइरेल खालामजायो आरोना फेसबुक इउटुब दा बियो जेबो बाथ्रा नङा नोंथाङा जुदि सोरबा नोंखौ फासायनो नागिरदो गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डआ बेबायदि देहाखौ देखायहर नङाबा आङो नोंखौ भाइरेल खालामना होगोन आरो आं नोंखौ मोजां मोना नोंखौ गारना थांगोन ना दा बिराद इम्पर्टेन्ट सानो जोंनि सिस्टार ब्रादार मोना बा सिस्टारफोराथ' बारा खालामो देलाय माने बेबायदि सानो आङो प्राइभेट भिडिअखौ हराबा आंनि बयफ्रेन्ड आंखौ ब्रेकआप खालामगोन आङो हरनाया हामसिगोन होननानै नाथाय बेखौ साना जे सिस्टार मोना गावनि बयफ्रेन्डआ गावखौ मा सालै बेबायदि प्राइभेट भिडिअखौ नायनो बिहरगासिनो होननानै दा गोबाङा बुंबोगासिनो बिनानावखौ सिस्टारखौ माने बेबायदि खालामनाया गाज्रि जादों नोंथाङा प्राइभेट भिडिअ बानायनानै बेबायदि शेयार खालामनो नाङामोन होननानै दा आंबो मा बुंबावनो गोबां बाथ्रा दोङो बुंनो थांबा गाज्रि मोननो हागौ सिस्टारा दा आङो बुंजोबथारला आरोना दिनैनि आपडेट्सखौ बे फिनावनो फोजोबनाय जाबाय दा बुजिदोंबा बुजिखागोन भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजिखागोन आरो नोंथांमोना कमेन्टआव लिरना हर आङो बुजियाखै माने आं मिथियाखै बे सिस्टारा बहानि बिनि मुङा मा नाम कमेन्टआव फोरमायहर ना दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे जोंनि बिनानाव बिब'मोना बेबायदि खामानियाव फासिनानै थाया आरो लासिं जाया दा थेंक इउ स' माच नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन बाय बाय